खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। राबां दख'रा एबसुआ एसएसएलसी आरो एचएस आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। हाथियारजों लोगोसे सासे सुरां सिखारि हमजादों। आयेन बेरेखायै दंफां दाननायनि दायाव सानै सुबुंखौ ग्रेप्टार। लामा जाब्रबथायजों सुबुंनि जिउ खहा, जौ फेनाय ड्राइभारा पुलिसनि आवथायाव। दुलाराय बर' फरायसा आफादा हिरिनमै खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि होनो दाबि दैखांदों। करिमगन्जआव उन्दै बैसोआव जुलि होनायनि दायाव खाजिखौ लाफानानै गासै सा-8 हमजादों। आदार रैखाथि बिफाना हरखाबै सिग्रोमनानै फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबां थाइजौखौ जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय दिहिरा हायना बाजाराव 2024 मायथाइयाव एसएसएलसी आरो एचएस आनजादाव बर' बिजोंजों सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'नो गोनांदि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ नायबिजिरनानै बिसोरनि गेजेराव टप 10 सायख'नानै मोननै थाखो फारियै मेट्रिक आरो जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'जाथावदि बे हाबाफारिया फुंबिलि समनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों जागायनानै मान बावनाय आरो बरायनायनि अनगायैबो मोसानाय, मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौबो नुनो मोननाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा समाज सिबियारि आसामनि फेस्ला फावगिरि फैला जे बरगयारि आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननायजों लोगोसेनो जेवारि फोजोंगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि हारिमु नेहाथारि सुदिन बड'साया। लोगोसेनो बे हाबाफारियाव राबां ओनसोलनि गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो फरायसा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मेहेर गोनाङै जोबनानै थाङो। गोलाघाट जिल्लायाव मंगलबार मोनानि समाव सासे सुरां सिखारिखौ हमनो हादों। हमजानाय सुरां सिखारिनि सिनायथिखौ हरिलाल चौधुरी होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काजिरङानि हाग्रा बिफाननि मावसुमाफोरजों लोगोसे बकाघाट पुलिसा जयै लोगो नांनानै मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों हरिलाल चौधुरीखौ करुआवती गामिनिफ्राय ग्रेप्टार खालामदों। रैखाथि हानजाया हमजानाय हरिलाल चौधुरीनिफ्राय 3.3 राइफल्सनि गरद' गोथां गुलिफोरखौ जब्द खालामनो हायो। बेनि अनगायैबो दायनिगिरि हरिलाल चौधुरीखौ गुबुन माखासे सिखावफोरजोंबो सिं सोमोन्दो थानो हागौ होननानै सन्देह खालामबावदों। मिथिंगाखौ मोजां मोनग्रा माखासे आबहावा बिगियानगिरिफोरनि मेगन नोजोर गोग्लैनायनि जाहोनाव आयेन बेरेखायै सिखावै दंफां दानफायनायनि दायाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा सानै सुबुंखौ ग्रेप्टार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै दायनिगिरिफोरा बजालि जिल्लानि सिङाव थानाय खालदिया दैमानि साखाथियावनो थानाय सोरखारि गनायथि मोननाय बिजानकुसि ओनसोलाव हाबखोमानानै दंफां दानखोमानायजों थोंजोङै सोमोन्दो दंमोन होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो बोथोर सामलायगिरि बिफाननि सासे शंकर नाथ मुंनि अफिसारा माखासे आयेन बेरेखायै दंफां दानखोमानाय दायनिगिरिफोरजों रोखा फोरमान मोननायनि गेजेरजों हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन होननानै फोरमायथिदों। बबेखानि दायनिगिरिफ्रा जाथायसालिनिफ्राय मोखाङाव मुखा होथेनानै ट्रेक्टर आरो दंफां हाग्रा मेसिनखौ लानानै हाग्रा बिफाना सौफैनायनि सिगांनो लानानै खारखोमानो सानदोंमोनब्लाबो उनाव बिसोरखौ हमनो हायो। बे जाथायनि उनाव मिथिंगाखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफ्रा दायनिगिरिनि सायाव आयेननि गेजेरजों गोख्रों साजानि राहा लानो दाबि दैखांनायखौ नुनो मोनदों। गुवाहाटीनि बरागाव ओनसोलाव मोनानि समाव लामा जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानानै फाहामथाय होनाय सुबुङा जिउ खहा जायो।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय मोनानि समाव गंसे स्कुटिजों थांबाय थानाय सानै आइजोफोरखौ गंसे गोख्रै फैबाय थानाय गंसे गारिया उनजों सौख्रांफैनायनि जाहोनाव स्कुटिया लामानि साखाथियाव दोननाय ट्राकआव हाबसोहैदोंमोन, जायनि जाहोनाव स्कुटि सालायग्राया जायगायावनो जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि दसे समनि उनावनो गारिनि ड्राइभारखौ पुलिसनि आखायाव लानानै थांनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला गारि ड्राइभारनि सिनायथिखौ कुमुद बर' होननानै मिथिनो मोन्दों आरो कुमुद बर'आ जौ फेनानैसो गारिखौ सालायदोंमोन होननानैबो मिथिनो हाबावदों। बेराफारसेथिं स्कुटिनि उननि सीटआव गाखोग्रा नगावनि मामनि बराखौ गोब्राब हालोदनि थासारियाव साखाथियावनो थानाय देहा फाहामसालियाव थिसनथाय जादोंमोनब्लाबो फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमादोंमोन होननानै मिथिनो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया मंगलबारखालि थांनाय 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय आरो 5 मे खालाराव जाथायनि सायाव सावरायनो थांनायाव हिरिनमय खाख्लारि 22 बोसोर आरो गामियारि सुबुंफोरजों लोगोसे VDPनि सोद्रोमाफोरखौ दायनिगिरि नखरासो उल्थायै गाज्रिथारै बुनानै हरनायाव गोब्राबसिनै जोखोम जानाय हिरिनमय खाख्लारिया थांनाय 16 मे खालाराव JNRCआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां बोयो हिरिनमय खाख्लारिया। बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो गोख्रोङै सोंखारिनानै दायनिगिरि आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर फारियै धन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो हिरिनमय खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनो थाखाय क'क्राझार DCनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि DGP JP सिंह आरो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखां बिलाइखौ दैथायहरो। बराक सेरफांनि करीमगंजआव उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि होनानै आयेननि नोजोराव दायनिगिरि जादों 8 सुबुङा। हाजिखौ लाफानानै गासै 8खौ एरेस्ट खालामदों करीमगंज पुलिसआ। करीमगंज जिल्लानि पातारकान्ति थानानि OC दीपक दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसानि बैसोआ जोनोमनि फोरमानलाइ बायदिब्ला 19 बोसोरल' जादोंमोन आरो थाखो 9नि फरायसुलिमोन। बेनिखायनो पुलिसआ पक्स' आयेननि खान्थि बायदियै हौवा गोदान बिलालुद्दिन आरो बिनि बिफा जहेरुल इस्लाम, हिन्जावसानि बिफा सबिरुद्दिन, काजी आरो गुबुन 3 गासै 8खौ मंगलबारखालि एरेस्ट खालामनानै बुधबारखालि जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजाराव आदार रैखाथि बिफाननि हरखाब सिग्रोमनाय। बुधबारखालि फेन्सि बाजाराव हरखाबै सिग्रोमनानै थाइजौ फिथाइ फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबां थाइजौ फिथाइफोरखौ जब्द खालामदों। मख'नो गोनांदि माखासे फिथाइ सामथाइ फानग्रा गलाफोरा बेबायदिनो केमिकेल बाहायनानै फिथाइ सामथाइफोरखौ केमिकेल बाहायनानै बाजाराव फानो आरो गोबां रां खामायनो नाजायो। नाथाय बेफोर ग्राहकफोरनि थाखाय जोबोरैनो गिख्रंथाव। मानो होनोब्ला नुवाजासे एबा मिथियाजासे फिथाइ सामथाइफोरखौ ग्राहकफ्रा बायनानै जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।